आङो मानसियानो एरखमसे माने मोजांबाथाय मोजां आरो गाज्रिबाथाय गाज्रि आरो गोथाव नंगौ नङामोन खाजाया नोंखौ जुदि सोरबाफोर माबाफोर होनोब्ला दावदै सावनो एदां नायनांगौ मर्निंनो दिनै जेबो ना बेदर गैया दावदै ग्रेभि बेयाव टमेट' थाइसे होना दावदै गैगौ टेस्टुल' खालामगोन बेयाव दै होनानै एसे गोदौ होगोन आरो दावदै ग्रेभि दालि जहल हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय जासिहरनाय थालायबाय आरोना दायो मर्निं आङो ओंखाम ओंख्रि संगासिनो दं आरोना ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय खालि बे दावदै ग्रेभिल'सो दिनै जेबो संला दावदै ग्रेभिजों जाथोंसै होननानै बुंबाय आरोना आं बाबाय माने बाजाराव बेसेबां थांबाय थानो मैया सानाव बयलार लाबोदोंमोन स्कुलाव नानिखौ लायबा बेनिफ्राय बेखौनो सान मोना जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो मर्निंआव आंहा जेबो लायनांगौ गैया नालाय बेखायनो आं माने बेकार ओंख्रिल' लायनो थांबावनो होननानै आं जेबो लाबोआसै आरोना माने थाङासै आरोना आङो जेबो लाबोआसैलायनो मा रायलायनाय जाखो बे दे गगायाथ' गानो रोंखाया बिनि सायाव आरो ओरैबायदि गरम बुंनाङा आरोना फांखा नङास्रा थानोनो हाखाया बार एसे सोर बारहांदों नै दा ओमफ्राय दिनै फन फैदोंमोन आरोना बोरायनि बेखायनो दोनथ'नांगौ जादों ओमफ्राय दिनै मुदानो मोजां नङा आरोना आंहा दिनै माने मैया मोनाथ' नंला सोरांनाय जाबाय आरोना बिदिनो 1:30सोनिफ्राय आंना मुदानो मोजां नङा आरोना सोरांजासे आरो दासिमावहाय मा होनबावनो आरोना लोगोफोर मानसिनि लाइफआव मा जायो मा जाया मा होनबावनो मोनसे घटना जालायदों आरोना बेखौ दाहाय नायनोसै रायलायनानै जुदि सल्भ जायाबा आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरोना जुदि रायलायनानै सल्भ जायो खोथाया होनबा आङो शेयार खालामाबो जानो हागौ जुदि रायलायनानै सल्भ जाथाराबा आं शेयार खालामगोन आरोना जुदि नायनोसै दा मा जायो भिडिअ बानायनोबो हागौ आं बानायाबो जानो हागौ गेरेन्टि गैया दायो सोरांनायनिफ्रायथ' मुदा मोजां नंखाया उपाय गैया होनबाबो नोंसोरथ' मिथिखायो आं आरो माने जिखुनु टाइमावनो आरोना एभ्रि टाइमावनो एभ्रिडे एभ्रि टाइम आं माने मिनियालासे थानो हाया आरोना लोगोफोर देख आंना रागा मोनसे एक्सट्रा थायो आरो आंनि खुसिया खुसि एक्सट्रा आरोना आं जुदि सोरजोंबा रागा जोंदों आं खुगायाव होनबाय बंनो रागा जोंबाय नांलायनांगौ नांलायबाय जोब्बाय ओमफ्राय आङो दसेनो आङो जुदि सोरबा आंनि क्लसलि लोगो फैयो माबा मोनसे मिनिथाव खोथा होनो बा बेजों आं माबायदि रायलायदों आंना बिदि नङा जे आं सोरनिबा रागाखौ सोरनावबा हगारगोन बिदि नङा आं जायजों रागा जोंदों बेल' आंना ओमफ्राय जायजों मोजां आंना बे होनना आङो मानसियानो एरखमसे माने मोजांबाथाय मोजां आरो गाज्रिबाथाय गाज्रि आरोना आंना मा होनबावनो माने खुनु बिदि गाज्रि रेकर्डबो गैया आरो आङो बिदि दोननोबो साना आरोना लोगोफोर बेबायदि आरोना ओमफ्राय प्रब्लेम मा जादों आंथ' इसेबां गुदुगुला खोन्थानो गोसो गैया मानो होनब्ला जाखिनि हायो आं नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन दे लोगोफोर नायलांबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव ओमफ्राय बोरैबाबा इन्टारेस्टिंबो भिडिअ नुलांनो हागौ आरोना बुंनो हाथ'आ आङो दायो नायनोसै मा जायो आङो ओंख्रि मोननानै नानिखौ जाहोनानै दखानाव थांबासो बुंनो हासिगोन आरोना लोगोफोर सासे मानसिजों मोनसे खोथा रायलायनांगौ दङ ओमफ्रायो अन दा स्पट आङो भिडिअ बानायगोन मा रायलायनाय जायो मा रायलायनाय जाया आरो जेखिनि खोथाखौ नोंथांमोनजों शेयार खालामथावथाव बेफोरखौ खालामगोन आरोना लोगोफोर नेनानै थाबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनो दाबाव जायफोर नाया बेफोर मिथिनाय नङा आरोना लोगोफोर बिदिब्ला दा लोगो मोनफिनगोन र' आङो दायो फोमोननानै लागोननि आरो जाखिनि खामानि दं नानिखौ थुखैनानै मानानै ओंखाम जानानै रेडि खालामनानै लानि दखानाव थांनांगोन ना बोराया लोमजागासिनो दं बेसोरा दाख्लैनिफ्रायनो मा होनबावनो आरो बिनि सायाव बिनि साय मा होनबावनो मैया मोनानिफ्रायनो बेसोरा बेबो उन्दुनाय गैया टेनसनजोंनो आरोना माथो होनबावनो लोगोफोर दहाय मोनखांबाय जाखांबाय फैबाय ओमफ्राय नै एसे गोबाव जाबाय फैनाया जिरायनानै थाबाय एकदम दिनै मा होनबावनो आरोना लोगोफोर गोसोबो मोजां नङा मुडबो मोजां नङा होनबाबो उपाय गैया बेनि थाखाय थाफैनांबाय दा नायनोसै बोराया खामानि दंगोरो मोनसे जायगायाव थांग्रोनांगौ माने माल लायनांगौ बे फैखांबासो आं माने थांनो मोनगोन आरोना लोगोफोर दसे थाफैनो फैलाय नाय
बोराया थांना फैग्रोथोंसै बे थांनानै फैखांबाथाय आंबो थांसिगोन आरोना हा गोथाव नंगौ नङामोन खाजाया गोथाव नङा खाजा जादोंमोन बिदाया मोनसेखौ आहाबो जाबाबाय ओरैबायदि बानलु गोसा खाजायानो नैबे खाजाया बिदिखौ जानो हायामोन बैखौ माला दादायानो बिदिखौ जानो लोगो नै बेलासिलायबाय नालाय इंगारखौ बेयाव स्टेनाव दोनफैलायबाय ना इंगारनि स्टेना बेनो बेलासिनिया आंबो सेन्देलसो खुनानै थानो लोगोबाय गरम मा खालामनानै थाबावनो लोगोफोरजों बोराया बेसे गोबावजों फैनायानोसै बे फैबाथाय आंहा खामानि दंथारो आरोना लोगोफोर मा देहाखौनो मोजां मोनाखै बिदि बेबो बानलु गोसाखा लोगोफोर बेलासिगुलायबाय नै ओमफ्रायो आं जे दहाय बुंदोंमोन आंहा दिनै सोरांनायनिफ्राय मुड गाज्रि दासो स्रां मोनबाय आरोना लोगोफोर मा होनबावनो माने एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय गामियावनो एसे रायलायनानै सल्भ जाबाय आरोना ओमफ्राय गाज्रि मोननांला नोंथांमोना आङो भिडिअखौ होनो हानाय नंलिया मानोना माने आङो मोनसे माने आंनि बादै मोनसे गाज्रि माबा खोथा खोनानायखायसो आङो रागा जोंदोंमोन आरोना बिराद मैया सोरांनायनिफ्रायनो आङो बिराद रागा जोंदोंमोन मोनानि 1:30निफ्राय ओमफ्राय दायो माने सोरांजासेखा आरोना मुड मोजां नङा नोंखौ जुदि सोरबाफोर माबाफोर होनोब्ला जेनेबा होनदोंबाबो होनाखैब्लाबो खोनायोब्ला सोरनिबा खुगानिफ्राय माबायदि मोनो दे लोगोफोर रागा जोंना जोंहा बुंनायसाय आङो बेबायदिनो ओरैबायदि रागा जोंदों आरोना आङो सासे मानसिनिफ्राय खोनादोंमोन नालाय ओमफ्राय दायो माने आंहा मर्निंनिफ्राय बेखौ माने रायलायनो मोनागौ माने सान्थि मोनखाया आरोना बेनि थाखायनो आङो नेथाब टाइमफ्राबो थोआना माथो होनबावनो लोगोफोर दायोथ' आरो न'आव बेखार थानायबासो आलदा खोथा दखानावबो थाहैनांगौ जायो समबाय बोरायाबो दहाय बाजाराव थिनहरदोंमोन आङो बोरायखौ एसे दखाननि मालफोर लाय होननानैहाय बिनि थाखायनो ओमफ्राय लायखांनानैहाय थांनानै रायलायहैबाय आंनाव दङ भिडिअ बानायनाया खिन्थु माने आं जाय मानसिनिफ्राय खोनादोंमोन जे बै सासे मानसिया आंखौ होनदों होननानै ओमफ्राय बै जाय होनदों होननाय खोनादों आङो बै मानसिजोंनो रायलायनो थांदोंमोन आरोना आङो अन दा स्पट माने भिडिअ लानानै रेकर्ड लानानैसो रायलायनो थांखादोंमोन नालाय दायो माने बे मानसिया होनबाय आरोना माने आंखौ होनाखै जाहैबाय आरोना आं नोंनि नामखौनो लायाखै होननानैहाय दायो माने दस्राखौसो होनदों आंखौ होनाखै आरोना ओमफ्राय आं एसे गोसोखौ सान्थि मोनबाय आरोना ओमफ्राय माथो होनबावनो लोगोफोर दा जाय मानसिया आंखौ होनदोंमोन आरो बेजों रायलायफिनबावनांगौ आङो दायो बियो न'आव गैया फन खालामदोंमोन फनबो थिखोआखै दायो नायनोसै खयथायाव फैयो ओमफ्राय रायलायनानै बेजों रायलायनांगौ दङ जे बियो सोरनिफ्राय खोनाया आंखौ बिदि होनदों होननानैहाय बेखौ नांगौ आरोना आंनो सासे आङो हाबा जानाय मानसि आरो आङो इउटुबबो सालायो ओमफ्राय माने बिदि गाज्रि खोथा खोनाब्ला एसेब्लाबो दुखु मोनो आरोना लोगोफोर बेनि थाखायनो ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिन्थिया मा जादों बेखायनो आङो जेबो रायलायथ'ला बेफोरखौहाय नङाब्ला नोंथांमोना लागोन मा गुदि गैया खिलां गैया मा भिडिअ बिलाइ होननानैहाय नङा होनब्ला जेबो नंला लोगोफोर ओरैनो पार्सनेल मेटारसोमोन जिखुनु पार्सनेल माने आङो माने आंखौ जुदि होनमारदोंबा आं पार्सनेल खालामनाय नङामोन आरोना आङो पाब्लिकलि माने भिडिअआव होननानैहाय बानायगौमोन आङो दायो माने जेबो होनाखैनो बिथाङा आरोना जाय मानसिया होनदोंमोन बे जेबो होनाखै होननानै बुंदों बेनि थाखायनो आङो मा जादों बेखौ खोन्थाथ'ला दे लोगोफोर बियो पार्सनेलैनो थाथोंसै नोंथांमोना गाज्रि मोननांला ओमफ्राय आंना दिनैनि ब्लगा बिदिनो थांबाय आरोना आङो टेनसनजोंनो माथाफ्रा एसे गाज्रि जानानै आङो जेबो ब्लगखौनो बानायनाय जाखायासै दे ओमफ्राय मेंजोब्बाय नै दासो बेलासिबाय ओमफ्राय गोलोमजोब्बाय गस्लाया खिफुथिं सिलांजोब्बाय गोलोमदैनि थाखायनो ओमफ्राय न'फ्राबो नै हाग्रा जाजोब्बाय नायदो नै बेफोरो माथो मावनो टाइम मोनबा बेफोरखौ फुनोसै लासैनो थादोंसै दायो बेलासि गुलायबाय नै आङो सि गोदानफोरखौ आरामसे थिखोस्रांनानै लाफैबाय आरोना मेंनायजों मोथो उन्दुनो ओंखायनो मोनायाव उन्दुनायफ्रा मैगं मोदै जाबायना आङो सिखांलाय उन्दुलायनो टेनसनफोर जानो बोरायाथ' उन्दुनो हाखायाखै बेसेरा लोमजाबावनोसो माथो होनबावनो सि गोदानफोरखौ दासो थिखोफैनो मोनबाय आङो सान्दुं गोनाङावनो थिखोनो मोननांगौमोन आराम गरमनो दायो गैला गुसु जालांजोब्बायसो आयदै थाम्फैफोरा मासेबां थाम्फै अरनो हायै जाखो आरामसे गोरान जाजोबनानै रानजोब्बाय दायो दसे इसे जिरायनानैहाय खामानि मावनोसै आङो एसे सिथ्ला सिबथ'हरनोसै थोरसिबो सुनाङाखै दहायो हाखु दाखु गरमजोंनो टेनसनजोंनो जेबो मावनो गोसो होना जास्ट आङो ओंख्रिबो जेबो संखायाखैलै दिनै मा होनबावनो लोगोफोर दालि जहल संबाय
ओमफ्रायो मैयानि जाय दा बयलार दंमोन ना मैया सानावनो लाबोनाय आं नोंसोरनो खोन्थादोंमोन फुङावनो लाबोनाय बयलार बेखौनो मोनायाव जानानै आरो एसे आग्लायनायखौ आङोथ' फ्रिजआव सोना दोनना जोंनाथ' फ्रिज दङ नालाय जेबो गाज्रि जाया आरोना फ्रिजआव दोनबा ओमफ्राय माने बांद्राय हायला हायलिल' खालामनाङा नांगौ आन्था हायनानै जानानैहाय बाद बाखिखौ दोनबा जेबो गाज्रि जाया आरोना बिदि दोन्दोंमोन नालाय आङो ओमफ्राय जेनेबा दायो सानावहाय बेखौनो एसे जानानै बोरायनोबो एसे लांबाय आरोना ओमफ्रायो दावदै लाबोदोंमोन आङो दावदैखौ ग्रेभि खालामनानैहाय लांबाय दहाय नोंसोरनो देखायखादोंमोन ना दावदै ग्रेभि खालामनाय बेल'नो जेबो गैया ओमफ्राय आङो बाजारावबो थांला होननानै थांखायासै ओमफ्राय नै दहायसो बोरायखौ थिनहरबाय आङो एसे दखाननि मालफोर जाग्रा खाजाफोरा अबेबा जोब्बायमोन ना मोनसे मोननै जोबनायखौ अबेबा मोनसेखौ लाबोआसै बियो जिखुनु मोनसे लानानै फैबाय ओमफ्राय सिगारेटआ बांसिन नाङो दे लोगोफोर माने बे बास स्टेन्डआवहाय मेरला हौवाफोर थायोना बिदि स्टेन्ड नालाय बियो जेनेबा हौवाफ्रानो बांसिन जाखायो गारि सालायग्रा हौवाफोर बे बांसिन नाङो बेखौनो लायहोदोंमोन आङो लोगोफोर ओमफ्राय आङो माने दिनैथ' जेबो ब्लग खालामनाय जाखायासै नोंसोरथ' नुखाबाय आयु थाम्फै दंहाय ओमफ्राय आङो भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामला लोगोफोर बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्रायो थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना आङो दिनै माने आलदा भिडिअसो खालामनो सानदोंमोन ओमफ्राय जायासै आरोना लोगोफोर माथो होनबावनो गाज्रि मोननांला स' बिदिब्ला बे ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना